Bibari. Ai đây. Ayo, si buah. Kujang ni apa? Rani berapa rencinya tapi dah. Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आयौ जिबौआ दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो मोनसे कमेडि शर्ट भिडिअ दिहुननो आखायाव लादों बे भिडिअखौ नोंथांमोना आलायरन फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव नुनो मोनगोन दा बे शुटिं खालामनायावनो आङो थांगासिनो दङ नोंथांमोना आं जा एसे हायो दिन्थिगोन आङो एसे लेट जाबाय लोगोफोरा शुटिं खालामगासिनो दङ दा लामायावसो दं आं थाबायगासिनो दङ बाइकबो लाबोआखिसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जोंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था दा थाबायगासिनो दं आं नै लामायावसो दं आं फुङाव अखा हादोंमोन अखा हानानै लामाया दै थाजोब्बाय नै नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम मोनथारसिगोन लोगोफोर बारा गोजान गैला जोंनि बे भिडिअआवहाय हौवाफोरनि रल लानाया गासिबो फुरानायानो जोब नाथाय हिन्जावफोरनियाव बा गार्ल्सफोरनि रल लानाया आर्टिस्टफोरा गोदान बेनिखायनो फाव खालामनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला जोङो सिगांग्रो निमाहा बिग्रोयो मोजाङानो खालामदों बिसोरबो फावखौ भुल गोरोन्थि जायाखै बायदि मोनदों आं नोंथांमोना नायनानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय दायो आङो शुटिं खालामनाय जायगायाव सफैबाय लोगोनि न'आवनो लादों शुटिंखौ शुटिंआ सोलिगासिनो दङ शुटिंआ सोलिगासिनो दङ नै जोंनिया शुटिंआ जागासिनो दङ Kujang ni apa? Rani berapa rencinya tapi dah. Aduh. Kameramen ini nih Ya sini nulis jelas gelau tak. Hai. kameramen nak kurang saja kurang cepat Sale dulu. kurang mana udah selesai oka hanane sandung dongeng nak brand kurang mana ekor gas lagi Hello guys. video juga Bibur kurang Lana aku Siap dibagian rai nengnya. ura si cycle mesti tahu Oh dulu no. Này Sini bapon. Này mà tới sao thiên em mau sửa lại. Hello. Em mau có bao giờ. एक्ट्रेसफोरा दाबो सफैयाखै जोंनिया सान्दुं गोसानो सान्दुं गोसाथारनै बिसोरखौ हमोआखै आं एक्टर गाज्लाया बेलाय नै बिलाय एक्टर गाज्लाया नै लाजिबावदोंसो एक्टरा एक्ट्रेसआव माला फैयो बेखौ नेफैदों जों नै एक्ट्रेसआनो दाबो सफैया माला सफैयो बेखौ नेनो फैदों जों देलाय मा ओंख्रि गोजाना एक्ट्रेसफोरा जोंनिया थाबनो सफैया एसे गोबाव लायोलै हिनजावफोरनि देलायनाया याव दखान फिसा दं एकदमबारे नोगोद गोथाव सावो नैबे सावग्राया जाग्रा लोंग्राफ्रा ने मा मोनजायो हा खोन्थाहरदो दे मा दं मोनजायो नै मिगि मोनजायो बायदिसिना बेलासियाव फैनानै जिरायफैनो बिराद मोजां जिरायथ'बाय दानसे सायख्लुमाव बिराद गरम ना जोंना एक्टरा बेनो नै हेन्डसामखा नेनानै थागोननि एक्टरा बेनो नै हिन्जाव गारनानै थांजालायनानै उनावहाय फैफिनलायनाया बिराद टेनसन जायो बेस्रा दानि मोजां मोननाया खाना पार्ट 2 आवहाय मा रल मोनदों नों आं सासे
हिन्जाव गोनांनि रल लादों आरो औ बेनिफ्राय रलखौ खालामनानै माबायदि मोनदों नों रलखौ खालामनानैथ' मोजाङानो मोनदों आरो एक्ट्रेसफोरा गोदाना जोंनि दानिया गोदान बिसोरजों शुटिं खालामनानै नोंथाङा माबायदि मोनदों मोजां माने बिसोरबो एक्टिंखौ मोजांखौनो होदों आरो माने इन्टारेस्ट जागोन आरो भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ नायहैबानो जाबाय जेब्ला जों भिडिअखौ रिलिज होयो अब्ला नोंथांमोना आलायारन फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलावहाय हाबफैनानै जोंनि बे भिडिअखौ नायहै जोंनि बे भिडिअआ मोनसे कमेडि बे भिडिअनि मुङानो जाहैबाय मोजां मोननाया खाना पार्ट 2 जागोन नोंथांमोना आलायारन फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलावहाय थांनानै भिडिअखौ नायहै आरो जोंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसे इन्ट्रेस्ट ला आरो जोंनि भिडिअफ्रा माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर आरो जोंखौ सापर्ट खालामलांबाय था जाहाथे नोंथांमोननि अननायजोंनो जोङो मोजां मोजां भिडिअफोरखौ बानायलांबाय थानो हानाय बायदि दासो फैगासिनो दङ जों एक्ट्रेसफ्रा जोंहा नेगासिनो नायलांबाय था र' दासो फैगासिनो दङ जोंनि एक्ट्रेसफ्रा जोंना एक्ट्रेसफ्रा दासो फैदों नै डेट जाबायना एक्ट्रेसफ्रा फैनायाव एक्ट्रेस गोदानफोरजों एसे रायलायनि नोंथांमोना नायलांबाय जाबाय भिडिअखौ नै जोंना बेबो जोंनियावहाय फार्स्ट टाइम एक्टिं खालामदों बिनानावनि मुङा मामोनथाय आलबिना नार्जारि आरो सासेया लाजिबायसो हनै सासेया लाजिनानै थांबाय गाइस सासे जोङो एक्ट्रेसआ लाजिनानै थांबाय हनै अ नों बे मोजां मोननाया खाना पार्टखौ मा मुं लादों एक्ट्रेसआनो मुङा मा लादों बेयो बिबारिनो नामजों मानसिजों समायदों दा नोंथांमोना जों जेब्ला भिडिअखौ रिलिज होयो अब्ला भिडिअखौ थांनानै नायबानो जाबाय जोंनि भिडिअआ मा रोखोम जादों शुटिं खालामनायाबो गोरलै नङा लोगोफोर अयथासार खस्थ' सान्दुं अखा खाथिनांगौ जायो दाथ' बिराद गरम अखा हानानै सान्दुं दुंनायनि ना ओरैबायदि गरम दसेखौनो थानो हाया लामायाबो दै गोजा नै बुरजा दैयाबो हाला लोगोफोर हाला गरमा आयु सान्दुंआव अयथासार गोसानो मोदानलायखायो उफाय गैया दिनैहाय कमप्लिट खालामनांगौ शुटिंखौ दिनैहाय कमप्लिट खालामगोन दा ने दिनै कमप्लिट खालामगोन ओमफ्रायो मिउजिकआव साननैसो लागोन ओमफ्रायो भइस डाबलिंआव सानसे गैयालाबो जों बै समबारफ्राव हगारहैगोन आरोखि समबार बा देवबार बिसोर मोननैनि गेजेराव टाइम फिक्स खालामबाय आरो सानब्रै सानबा ने औ सानबा माने खस्थ' जायो नालाय मिउजिक माने मिउजिकआथ' जों क्रेक बानायनो हाया नालाय मालायनि एसे लानांगौ जायो आरो ओमफ्राय इउटुबाव मोननो ओमफ्रायो माखासे काइन मास्टारनिफ्राय लानांगौ जायो कमेडि टाइपनि नालाय बेखायनो एसे गोबाव लायो आरोखि जों माबा हगारगोन भिडिअआ रबिबारनि बेलासियाव हगारनाय जागोन आरो 4टा बा 5टा एसे मोननैनि गेजेराव हगारनाय जागोन जों रबिबाराव हगारनो हायाब्लाबो समबारफ्राव एडिटिंआव एसे टाइम लायो नालाय दा बर्थमान एडिटिंआथ' खावसेया सोलिखाबाय हाखाबाय मात्र भइस डाबलिंल'सो आरो फार्स्ट शुटिं खालामनायखौ एडिटिं खालामजोब्बाय ने दा दिनैहायनि लास्ट शटनावहाय दंबावो बेखौ एडिटिं खालामनांगौ दंबाव एडिटिं हाजोब्लानो भइस डाबिं लानोसै भइस डाबिं लाखांनायनि उनाव मिउजिक सोनायसै जेब्ला मिउजिक सोखाङो अब्लानो जों भिडिअखौ हगारनायसै आरो नोंथांमोना जोंनि आलायारन फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै चेक खालामबाय थाबानो जाबाय आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैब्ला आलायारन फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जों भिडिअखौ हगारनाय लोगो लोगो नोंथांमोना सिगांग्रो मोनहैनाय बायदि गरमा हाला नै मेंजोब्बाय नै एक्टरखौ बुनांगौना दा एक्टरथ' नङा माने आंनि हिनजावखौ संना लाबोयोना बियो आरबाय थांगासिनो नै बेजों बुगोन आं बेखौ दा नै
नायलांबाय थादो गावनि हिन्जावखौ लानानै खारनायनि बुयो नोंनो बे लानानै खाग्राखौ गरमा जाला लोगोफोर ओरैबायदि खस्थ'ना शुटिं खालामनाया सान्दुङावबो बिराद गरम जायो गोलोमजोबो आरो शुटिं खालामखांनानैबो एडिटिंआव बिराद खस्थ' जायो भइस डाबिं खालामनाय मानाय मिउजिक सोनाय बिराद खाथिनि खालामनांगौ जायो आरो बिराद खामानि दङ शुटिंआवनो रासिन खस्थ' मोनो मालाबा समाव सान्दुं दुङो मालाबा समाव अखा हायो सान्दुं दुंबाथाय अयथासार गरम जायो दायो जोङो शुटिं खालामगोन लकेसनाव सफैबाय जायगायावहाय हाला गरमा आयु बथल गोबाय दं नै माइरि एक्टर गाज्ला नै एसे गाज्ला आं एक्टर गैथ'वा बेयाव नेनानै थागोनाव मालाय गोसोथोनाय गोनांखाखौनो गोसोथोग्रा बे नै बेखौ मा बुंनो मिथियो नै सेकेन्ड जेम्स सेकेन्ड जेम्स ओमफ्राय मोनहैबाय नोङो फुटबलाव हा खोनायाखै हेल' रेस्ट लानोसै दसे रेस्ट साइकेलाव दसे रेस्ट लाबाय नङा बेखौ आनबक्सिं खालामोलाय खुलुमजोब्बाय नङा गरमानो माबा रिटार्न खालामफिनगोन ना मेगनजों मेगन नायलायरा मेगनजों मोखांजों मोखां गोसो थोलायनाय बायदि रायलायनायनि इथिंनिया रायलायनायनि इथिं बेखौ मिउजिकआव लाबायदोल' दे नोंसोर सानैजोंल' रायलायलाबायब्रा अमा रोजा मा ओंख्रि जाबायमोन शुटिंआ सोलिगासिनो दं नै सोलिफिनबाय शुटिंआ जोंना मा आं होगोन ना नोंनो मा नांगौसि दख'ना नांगौ ना ब्लाउस नांगौ ना सना नांगौ नोङो गासिनखौबो होजोबथारगोन ना नोङो सना होजानो नागिरबाय नै सासे मालाय हिनजावजों लाइन मारिनायनि होसिगोन आं नै बेखौ बुयोनो मोनग्लुंजोब हारा नायनानै बुना हो लास्ट सुट बेनो माबा हाबनोबो गिलायलायो दे मानजि सालाखौ होजागासिनो साला मालायनि हिनजावजों लाइन मारिग्रा नोङो माबायदि मोनदों बुजानानै दा बुजाय एबारनिया स्टेजल' मालायनि हिनजावजों लाइन मारिनानै बुजानायखौ माबायदि मोनदों खस्थ'थार सान्दुं गोसाना बिरादनो भुटाननि फानदावनायनि बुंनोसै
दायो जोंनि सुटिंआ जोब्बाय दा न'आव थांगासिनो दङ बिदिब्ला भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो